गाइस नै डिमाकुसि टाउनाव दंफैयो। मार्केट खालामबाय मार्केट फ्रुटस सब आरो ओरैजा जोंहा मोनसे हलसेल दखान दङ बेयावनो आं मार्केट खालामनो फैदों आरोना। नायनि लोगोसे नायलांबाय था आं बेयावनो नेबाय थागोन। थारमाने मार्केट खालामना फैदों आं सासे लोगोखौ नेबाय थादों आरो बेयाव लोगोआ सफायाखै लोगोआ सफायदोबाथाय खालामसिगोन आरो हारसिं खालामनायाव एसे रिक्सा बारा थायोना। माने बबे जिनिसखौ बेसेबां लानांगौ आरो खैजोन मानसिनि थाखाय बेसेबां नांगौ बेखौ माने हिसाब मोनस्लाबा आरो हारसिंबा बेखायनो आं बेयावनो स्कुटि सायावनो जनानै नेगासिनो दं आरोना लोगोखौ जोंनि टाउनखौ नायनोबा र' बेखायनो आं दिमाकुसि टाउन बै बिल्डिं नुहुरनाया सेन्ट्रेल बेंक बिनि गाहायाव सेन्ट्रेल बेंक दङ आरो बिनि सायाव मा होनना बुंगोन एस टि जि बिल्डिंनि आरो बियो आरो बेथिं आरो माखासे दखानफोर दङ। बै ट्राक लाखिनायावनो थांगोन आरो दा गुमै आंनि चेनेलाव थांलाय आंनि चेनेलाव मेरा चैनल में जाओ तो यूट्यूब दिखाई दिया ना नुगासिनो दङ ना नोङो बबेयाव बाय लेट नुयो थारमाने ना नङा जेनेबा आरो लाइभफोराव थांनानै लाइभ होगासिनो नुदों आं दैनो बोखांबायमोन बेखौ खेबाखै ओइथिंसो लाबाय थादों नाय नै नैथिंसो लाबाय थादों नै नों नायनायानो नुजाफैबाय दा नै सासे नायदों होननानै जाबायलै अ माइ गड हा